एभ्रिवान जोंहा दिनै इउनिभार्सिटियावहाय मोनसे प्रग्राम जानो नागिरदों बेनो जाबाय बर'नि आगु बैसागु फ्रि बैसागु जानो नागिरदों ओमफ्राय आंजों लोगोसे दङ आदै दंफायो ओमफ्राय फैगासिनो माखासेया खालि नेनांनायल'खा बयखौबो ओमफ्राय जों ओरै डिपार्टमेन्टआव थांगासिनो ओमफ्राय डिपार्टमेन्टआव थांनानै दा एसे बेनि उनाव ओरै मेनावहाय बाज्ल'नोसै बिसोरहा बैसागु मोसानो देलायगासिनो ओइ आर'नाइ बानायगासिनो बिसोरो आर'नाइ ओरै प्रेक्टिस होगासिनो हारमुनि दामनाय लागावनोसै दिनै फ्रि बैसागुआव ना आदा लागावजोबगोन दा औ फार्स्ट प्राइज मोनथारनांगौ जोंहानो मोना मोना दा नायसै ना आदै जागोन फार्स्ट प्राइज मोनथारनांगौ दा ओमफ्राय आंबो ओरै बिदि गाननानै दङ फुरा ओरै आर'नाइ खाबाय ओरै हारमुनि दामनाय खोनासंगासिनो फुरा होसिगोन दिनै फेस्ला मालदाङा लागावलायबाय खरखासो लाखादों आसोला मोनखायो दा अमाखौ जासोजोबसिगोन बियो बैसागुनि नामाव लागाव नै जोंना हारमुनि दामगिरिया होगासिनो प्रेक्टिस लागावगासिनो बिथाङा दामसिजोबगोन दा आदैया बाव किलार स्माइल होबाय जानला मोनला खाबा जायानो खर'आव खानाया एसे स्टेप दंलायो दा बाहायनाय टेकनिकानो जायाखै नोंनालाय खाबारा मा हिन्जावफोरनि थांबादां बिबार बिबार बिलाय बा बिदि खालायलायबावगोन मोना रेडि जागासिनो फुरा मोसानो ओरै जोंना सारमोनाबो बिजाय मा बुंनो सानो नोंथाङा नोंना फैबाय आदसा ओरै फैजोबसिगोन गासिबो आइ मिन मोसासिगोन आरो ना एसे प्रेक्टिस होखांनानै मेंसिबलायबाय नै मेंसिनानै बयबो जिरायना दंजोबो दा दसे रेस्ट लानानै बैयाव बुरायलांसिगोन एसे रेस्ट लाथ'गोन आरोखि ना फुरा मोसासिबायना ओंखायनो नै जोंना मेकआप लागासिनो फुरा दाफबजोब्बाय मेकआपाबो जोंना डेन्जार ब्रेन्डनिसो दाफबजोब माथो मेकआप माबाग्रा आर्टिस्टआबो थेख्लासो जोंना सिख्लाफ्रा रेडि जोबसै मोसानो फुरा सान्दुङा गोसाथार मा आदै ओइ आदाया फट' लानो बिगासिनो आंनाव खालि फट'ल'खा आं दाबो मोनथिनो लायाखै फट'खौनो ओरै सिख्लाफोरखौ दंजोबो नै सिख्लाफ्रा समायना समायना नायनानै लाखादों नै बैसागु बोथोराव सिख्लाफोरखौ नै ग्रुप फट' लानो नागिरदों मोसाग्राफ्रा जोंनि डिपार्टमेन्ट बर' डिपार्टमेन्टनि बियो फट' लानो नागिरगासिनो नै फुरा लासिगोन बिसोर सिख्लाफोरा नै नायनानै लाखादो रायजोफोर दामग्राफ्रा नै जाफबजोब्बाय जोंना आदैमोनहा गासिबो जाफबजोबसिगोन सार मानिया दा मानिया स्टेजआ बायफ्रुजोबगोन स्टेज फेथ्लाया नै सिख्लाफोरखौ फट' खेबनाय दांथारदों जादों बादि मोनलायलायदों बे फेथ्लाया बक्स खानांगौ बे माबाखौ फेथ्लाखौ बैसागु बोथोरावनो बक्स खानांगौ जादों बादि मोनथारदों बे फेथ्लाया नोंखौ जावगासिनोथ' आं ओइ फेथ्ला नोंखौ जावजोब्बाय आङो भिडिअ'आव मिथिबाय जावनानै जावफ्रुजोब्बाय रंजालि बैसागु थांगासिनो एबार हले मेन स्टेजाव थांसिगोन जोङो मोसासैजोबगोन एबार मोसानायफ्राबो जागोन ना जायाखै बैसागु बोथोराव खिन्थु जायखिया होलाबायबाय गोसो गैयाबा बैखौ गाखोनांगौ नोङो बै थालिरखौ गाखोनो ना मानो सानदों गामसा गाननानै गाखोजायोना गाखोजाया नायसै फट' सिख्लाफ्रा खालि फट' नै फट'ल' लाखायो आयौ थैगोनलै फट'जों थैजोबगोन बिसोरो लाग्राफोरा नै भिडिअ'आव नायदो ओमफ्राय आबो थाबावबाय मोसानाया मा बांसिन देलायनानै फट' लानाया साबसिन फेथ्ला किग्राफार लागाव दावखो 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 दावखो
Lagaw! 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 Bro, miten gaya. Daukho! Daukho! Sopailaibay. Lagawbai! Lagawbai! La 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 la. La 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 la. La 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 la. La la la.
जोंना हांसो हमलायनाय बादायलायसिगोन हांसोआ बेनो लागाव मासे हगारबाय हमदो हगारबाय ओइ जाया मा नागिरदों बाबुमोन मा नागिरदों Oi, dah bukan. Gila be. Ang jangan biar tu. Fizik siapa mbak? Ekonomi, commerce, ada botanik. Lagau. Anggur Jaya Brahma खेबनो रोङा gara. गोखा गोखै जानोसो हमगासिनो नै. ओइ दाबो मोना? मोनबाय? आलु दं नै दाउसोलै. थ' थांसै. Mundarse. Munbai. Sudah dah. Kalanya nak sunah he. Kita tak mana. Woi, ganglap. Saya nak keluar lah, unang ni baru tak ada. Saya nak. Lakau. Unang ni. Saya keluar unang ni baru langkah tuan mana. Unang ni saya keluar baru tak ada. Lakau.
Woi, akan gue. Woi. Sampai sudah bawa zombie sabri pun zombie Woi. Sulai beda, mana sulai beda. Ayo. Sabri ni kita zain nak dua ya biar. Siapa menang lagi kita satam pasti ke. First second turn ni tak kau. Mazang kesel. Gocce, satam ber. Kesel. Yes, biar. Oh, no rest. Yes, biar. Tidak rest biar ada. Zain nak dua kan bila turn menang first down. Zain nak dua kan. Ready? Go. Fine. Ini hadulah jenggot, hadulah mana? Ayo. Kesel. Lakau. Kesel. Ayo le. Darun. Mana baik cina boleh zain ke? Ayo. Mana? Ayo. Kesel. Ayo. Kesel. Zena arauba zena kesel. Ada gimana kan? रायजोफोरनि बर'आवल' लासिखायो जोंना स्टुडेन्टसफ्रा माखासे इभेन्टसआव थांसिगोन जेरै सिख्लाफ्रा नायगासिनो हाजो गाखोनाय थालिर बिफां गाखोनायाव थाव फुनसिला जोबखाबाय ओमफ्राय थालिर गाखोग्राफ्रा नै थाव गोथां फुननायाव जेरावबो पार्टिसिपेट खालामजोबखायो नायदो टाइगर बारबाय ओइ गाखोबाय लागा वय टाइगर ए फाला ट्राय बै गेजेर बारबाय थावानो गैया बेखायनो रौआ स्टेप मोननै बारलांनो हागोन नोंथाङानो मोनखागोन बेनिखायनो गोसो suruh ke kakak mensikan boleh jadi hantuaव su दङ दे बिराद डेन्जारास hantuaव su दङ दाउला सौलायबा बिथांखौ बयबो गिजोबो दासो फैदों मोननैजों मोनगोन दे बारा हाहोदोंना दे आखाइ हाना लोंना नङाबा दानो जोबगोन बिदि मोनथ'आ आरो जाय मोसानो गोसो गुदुं अननानै नोंथांमोना जेरावबो थांनांलिया उनावनो मोसानाय हाबाफारि हाबाय दे केनसिबाव दे केनसिबाव गिबानो जाया गियाबानो जायो गिबानो जाया
Oi, oi, mudah sih, mudah sih, oi, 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 Jawab, jawab, dirawat, 1000, price. Kalian strong gak kiri? Selfie queen, selfie king jangan dong. Selfie king, selfie queen जायदों. New World खालायबाय गोदाननो. ओमफ्राय जा लाब्रा होनसै ना आदै? लाब्रा होसिनसैलाय जा लाब्रा यो हानि सिंगार मोनलाय मोसादोंसो। नै गाना जाहांलायबाय जाफुजोबलायबाय। Get the party, get the party, get the blast, get the party.